भिडिअ बे भिडिअ ओरैबायदि भाइरेल जादों मैयानिफ्राय। फेसबुक इन्स्टा जेरावबो बे भिडिअनि दावराव। सोर सोरनि फिसाफोर जाखो ए भगबान, बेफोरबायदिखौ नुयोब्ला फिसाफोरखौनो खांनोनो बालायलांसैलै आङो। हाबा उन्दै समावबो खख खांबोदो, फेदेरदो, फोलावदो, स्कुल फोरोंदो, आरो देरनानैबो पार्टि जानो फैसा बिना ला हर, फैसा बिना लांजाबावदो, फैसा हरदो, बेनिफ्राय बेबायदि आखु गुबुनाव थांनानै देखायहैबावो। हे मा जाबावनांगौ जाखो? हाबाब हाबाब हाबाब। बिमा बिफाफ्रादि सान्दोंमोन मोजां फरायथों रोंथों, खस्थ' खालामनानैब्लाबो खाफालनि गोलोमदै गारनानैब्लाबो फरायथों, फिसाफ्राल' रोंथों साननानै हयथ' फोरोंदों खोमा सोरबा सोरबा बिमा बिफाफ्रा, बा सोरबा सोरबा बिफाफ्रा हयथ' सानदों खोमा आंनि फिसाफ्रा बरिया जागोन। नुबाय दा नै आखला बेबायदि जायो। गासैबो बर' सिंग्रिफोरजोब, बर' गथ'फोरजोब बयसखौ खोनासंबाय आङो। आं सानोमोन बेलेग ना मा होनो, गासैबो बर' सिंग्रिफोरजोब। मैयानि जानाय बे 15 आगष्टआव बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै ओरैबायदि दानालि, ओरैबायदि सारोन जोंनि बर' गथ'फ्रा, जोंनि बर' लाइमोनफ्रा, सिख्लाफ्रा मालाय जाथिजोंबो खारनोबो थोला, गावजों गाव बुलायनोबो थोला, लोंख्रुबनानै बाग्रायलायनोबो थोला। लोंनाय कम्पिटिसनावहाय लोंख्रुबनाय, जाख्रुबनाय, बाइक साख्रुबनाय, गुबुनजों दोनखारनाय, गुबुन जाथिखौ लानायाव कम्पिटिसन जानाय, फाटा फाटि। बेयावला हले गल्डनि मेडेल मोनसिगोन आरोखि। हाबाब दुखु मोनलाय लाङो आं बेफोरबायदि गथ'फोरखौ बेबायदि आलाय सिलाय नुब्ला। गथ'फ्रानो जोंनि भबिसत ना, गथ'फ्रा जुदि दानिफ्राय बेबायदि जानांगौब्ला मा जाबोगोन? संसारानो बोरैबा जाखो ना, मानसियानो बोरैबा जाखो ना, मानसिनाव भाइरास हाबखो, बुजिनो मोनला आङो। हाबाब हाबाब, माने आं बुंनो सानाखैमोन हयथ' जोंनि फिसाफ्राबा मा जागोन बेखौ एडभान्स सानग्रोखाबाय। दा आं बुंबाय थाबाबो सोरबा सानगोन गावनि फिसाफ्राबा माबायदि जागोनलै, उनाव नायगोनलै होनो, ओंखायनो गिबाय आङो। हाबाब हाबाब, माबायदि जाबावनो जाखो मा 12 बोसोरनिफ्रायनो मा होनबावनाय। हाबाब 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 हाबाब। सोरबा सोरबा बिमा बिफाफ्रा जोथोन लायो, केयार खालामो, अब्लाबो हालायला आरो हालायलै सारोन हगारजानाय बायदिल'सै आरोखि। मा जाबावनाय आरोखि ने संसारा। जायखिजाया लोगोफोर हागौमानि गाव गावनि फिसाफोरखौ कन्ट्रल खालामदो, कन्ट्रल लाखिदो। संसारा जेरै एरै होननानै हगारजायाना, माने गाव गावनि फिसाफोरखौ एसे बहा थांदों, बहा थाङाखै, बहाय थांजायो, बहा थांजाया, बेखौ एसे साननानै माथा मारनानै थांजायियाव हगार हरदो, थांजायियाव लाखिदो। बेबायदि बिमा बिफाफ्रा एसे गाइड खालामदो आरोखि। नङाब्ला उनावहाय मा सानदों, मा जाहैगोन सानदों, फिसाखौ एसे रोंथों, मान सनमान लाखिथों, उनाव जाहैगोन बिमा बिफानि गन्थं हानांनाय बेबायदि जागोन आरोखि ना। दा आं बे भिडिअखौ नुनानै आङो माने गोसोआव दुखु मोन्दों जे गुबुन जाथि मोनब्ला जों नांजाया, फाटा फाटि जेबो माथा मारिया जों, माने गावनिनो हारि हिसाबै माने बोरैबा मोनलाय लाङो आरोखि। बेबायदि दाजाथों, मालाय जाथिफ्रा जौगाबाय, जोंबो जौगानांगौ। बेफोरबायदि गाज्रि आखु बेब'हार खालामोब्ला जोङो हामा मोनो आरोखि। गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो लादों, माने जोंनि हारिनिनो गथ'फोर बेबायदि आब्रुथि गैयै जुदि बेब'हार आसार बुलायनाय नांलायनाय बेफोरबायदि नुयोब्ला जोंबो उसुबिदा मोनो नालाय, बे गथ'फ्रानो, गथ'फोरनि सायावनो जोंनि मोनसे आसा, बिमा बिफानि मोनसे आसा, रोंगोन रागोन, बिमा बिफानि जाथिनि हारिनि मान लाखिगोन मोनसे आसा थायो नालाय। दा बेफोरबायदिखौ नुयोब्ला एसे माने उसुबिदा नुयो, समाजाव गाज्रि नुयो, हारियाव गाज्रि नुयो। बेखायनो बेफोरबायदि गाज्रि आखुफोरखौ जेन' खालामा, लेखा फरायनाय सोलोंनाय बेफोरावहाय गोसो हो। बेफोरबायदि नंबां जाबाङाव बेफोरबायदि गोसो होनाङा। इन्जय खालाम, इन्जय खालामनायनिबो लिमिट दङ, बेराय, बिनिबो सिमना दङ। दा बेफोरबायदि माने गाज्रि जायखौहाय मावोब्ला गाज्रि नुयो समाजाव, जायखौ नुयोब्ला हारियाव गाज्रि नुयो, बेफोरबायदिखौ मावाबालानो एसे गावखौहाय सांग्रांथि आरो आब्रुथियै सोलिलांनो थाखाय आङो लाइमोनफोरखौ खावलायबाय। सासे लाइमोना लाइमोन बायदि जिउ खुंनो, माबायदि जिउ खुङोब्ला मोजां मोनजागोन, हारिनि जाथिनि बिमा बिफानि मान सनमान लाखिगोन, बेखौ एसे सानहरनानै जेन' जिउ खाङो, आं बेखौ खावलायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनि। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव, आरो आंखौ गावनिनो आंगोनि बिदा फंबाय बिब'फोर सानोब्ला साबस्क्राइब खालामना लादो। बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।